खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि दैदेनगिरि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा माखासे मानि गोख्रों फिनजाथाय होदों जेराव थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो 14 नं चिरां दुवार बियाबाव टिकेट दाबिदार होननानै गोबां मानि नखर दावहा जानायनि माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों प्रपागान्डा खालामनायखौ गोबां नुना मोननाय जादोंमोन आरो बेखौ लानानैनो गोख्रों फिनजाथाय होदों डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा गावनि गोसोनि बाथ्राखौ बुंदों दि जेरैबायदि आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों दि जोंनि दोलोनि सोरबाफोर जुदि सिटनि मासिखौ नांगौ बुङोब्ला आङो थाबैनो हगारना होगोन थिग बेबायदिनो सांग्रां ब्रह्म बिथाङाबो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङाबो फोरमायदों दि आंनि बेलायाव टिकेटनि बाथ्रायावनो एबा बाथ्रायानो फैनो नाङा होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों जेराव टिकेट दाबिदार होननानै बिथांनि सायाव गोबां मानि ब्लेकमेलिं खालामबाय थादोंमोन दा बेनि सायाव सांग्रां ब्रह्म बिथाङा फोरमायदों दि आंहा समाजनि खामानि मावनो गोनां दं नाथाय टिकेट दाबिदार नङा आरो बे टिकेटनि बाथ्रायानो आंनि सायाव फैनो नाङा होननानै बिथाङा फोरमायदों 14 नं चिरां दुवाराव आं टिकेटनि थाखाय दाबिदार नङा आरो आं साननायबो गैया होनना बुंदों बे समाव डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा जेराव बे समाव फोरमायगोन दि थांनाय गोलाव समनिफ्रायनो गोबां माने इउपिपिएल राजखान्थिनि सासे गोख्रों दैदेनगिरि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि सायाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां चर्चा जादोंमोन एबा सावरायजानाय जादोंमोन आरो बेखौ लानानैनो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा रोखा फोरमायदों दि आंनि बेलायाव टिकेटनि बाथ्रायानो फैनो नाङा होननानै रोखा फोरमायदों लोगोसे 14 नं चिरां दुवाराव आंनि टिकेटनि थाखाय बा आं टिकेटनि थाखाय दाबिदार नङा आरो साननायबो गैया होननानै बे समाव डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा फोरमायदों जेराव बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो जेरैबायदि जुदि सोरबाफोर सिटनि मासिखौबो जुदि जोंनि दोलोनिफ्राय लुबैनाय दंब्ला बिनोबो आं होगोन होननानै रोखा फोरमायदों थिग बेबायदिनो बिथाङाबो सिटनि बायदिनो एखे बाथ्राजोंनो फोरमायदों डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला जाय माखासे सुबुंफोरा जे बिथांनि सायाव प्रपागान्डा खालामनानै एबा ब्लेकमेलिं खालामनानै बाथ्रा बुंबाय थादोंमोन जे बिथाङा 14 नं चिरां दुवाराव टिकेट मोनाब्ला गुबुन राजखान्थियाव बारस्लायनायनि बाथ्रा मानि बेफोरबायदि गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों ओंखारदोंमोन दा बेफोरखौ लानानै डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा मा फोरमायदों जों फै बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोना लादिनि 14 चिरां दुवार समस्तियाव आंनि नाम सिखारदों होननाया बियो बेलेग खोथा आङो कुनु टिकेटनि कुनु बेलेगनि आङो दाबिदारबो नङा आङो जास्ट पाब्लिकनि थाखाय खामानि मावबाय थादों आङो पाब्लिकफोरनि सुख दुख दांनाय उखैनाय बेवहाय बोरै गसंथानो हायो पाब्लिकजों रायजो राजाजों आं बेखौसो नाजाबाय थादों बेवहाय टिकेटनि थाखाय आं जेबो दाबिदार नङा आरो आंनि नाम फैनोबो नाङा 14 नं चिरां दुवार समस्तियाव दिनै बिपिएफनि प्रानि सासेबो नागिरनानै मोननो थाङा बे खाथां जेबो गैला बाहाय दिनै 14 चिरां दुवार समस्तियाव आंनि नाम सिखारदों होननाया बियो बेलेग खोथा आङो कुनु टिकेटनि कुनु बेलेगनि आङो दाबिदारबो नङा आङो जास्ट पाब्लिकनि थाखाय खामानि मावबाय थादों आङो पाब्लिकफोरनि सुख दुख दांनाय उखैनाय बेवहाय बोरै गसंथानो हायो पाब्लिकजों रायजो राजाजों आं बेखौसो नाजाबाय थादों बेवहाय टिकेटनि थाखाय आं जेबो दाबिदार नङा आरो आंनि नाम फैनोबो नाङा फसङोबा जे दायित्व होयो जे हाइकामान्डआ दायित्व होयो जोङो बेखौ मावनांगौ जोङो जुदि मेम्बारनि दायित्व होयोबा मेम्बारनि खामानि मावनांगोन सेक्रेटारिनि दायित्व होबा सेक्रेटारिनि मावनांगोन नोङो गेलेनांगौ होननानै जुदि दायित्व होयोबा बेखौबो जोङो मावनांगोन हानजानि हाइकामान्डनि जिनाखि डाइरेक्सन निर्देश बेखौ रावबो हेव खालामनानै सोलिनो हाया